Ramatha long live, Jai Ramatha long live, Bo Bagra long live, Bo Bagra long live, Jai Prasa long live, Jai Prasa long live, Bo Bagra ki joy. अच्छा तिनी ना रो मीडिया ने फेसबुक का मा फैमिली मान कारण ना मा फैमी जों तिनियो बर' थुमलाय फैमले जों लाइ थानाय 22 तारिख जों जे जोंलाय मदियो चिनि साखान हादुमा नि चिनि साखान को सोबा बनो डेभलप खेती सामा इमान मा पांडावो के जों लाइ थानायो एजेंडा 12 खान जों तैसाओ आबो 12 खान मा न तै पिएसे ताओ जों बुसका नाय योके जों तिनियो फाइनल राउंड के नाय योके जों वीडियो ऑफिस थांगे चिनियाबो डिमांड रोना जों मेमोरेंडम दियो इनके नराव सकान हादुमानि मॉडर्न विलेज नो शिप के हमाबो काक बुइदे मा आबो सा साक नरगदे आबो मा चिनि सकान हादुमा मॉडल विलेज सिंह ना समो माले चंगबां मास कांगजि न खासो हा दाबो के सरकार प्रति बिए फुनु फैमेया को आबन मानो तोम सानजरा बय उंगे दं आबो मा जों सिया आरो म पान्दाव आबो न खुसके नि मा तुखो नि मा न पान्दाव जों जायके उंगे दं बियार उंगे दं आबो मा जों खुस खबर के जों माइमन सिंगे जों रिपोर्ट लफनो जों ले खामाय मा दं बो रिपोर्ट चिन्तिया जों जे खुसके मेमो वीडियो ऑफिस नो जों थांसे के माइमो दियो बम सानजरा ब्राउ प्रोजेक्ट लाइक बानाव इतिं हा बम सानजरा सक्सेस केनाय आबो जों ब्रेकियो जों इतिं सरकार दिकियो के ऑफिसर जों दिकियो जों खुको लाये बनमान ब पान्दाव चिनि साखान हादुमा मॉडल विलेज नि ब पान्दाव जों जो तो हादुमा मानावनि 3,500 साखाननि लोगोरो न जों खालामनाय इमान ब पान्दाव जों तो yakni obo aki yak bisi samung tanglai nei ye जों खागि ये किनियो बमि किनियो जों आइकास खालाया Samjara fakimeni na. केन राव बो मॉडल विलेज नो शिप के केन राव सरकार थियो मासु केनै दे जों जदि चिनि बो मॉडल विलेज सिंगो मा सरकार नु ये जों न कागज पत्र रखनो प्रोजेक्ट रखनो स्नाले जों नु ये तै हा आखमो निमसियो कुनो कुनो जों रिस्पोंड या कुनो बो सामो बैसे पाइथौ कुनो मो बैसे पाइथौ के ओमिं सिंके जों बनो माने मैया आरो मि जों साखान हादुमा मा नंगो जदि से बदि रो ओंइ थामिं के बांबा जागावा के ओं थामन ब पान्दा जों खातिनि को तो जराव को आबन सानजरा गय आं मि जों जदि उं यां मि के तो जों फार्स्ट टिप ओ जों ब्लॉक ने जराव जों थाये मेमोरेंडम या फैनाय आरो या के जों डिस्ट्रिक्ट मैजिस्ट्रेट दियो जों सोयेनाय आरो सोये पजे जदि से कुनो रिस्पांसिबल क्रोइं दं सिंके जों चीफ सेक्रेटरी नि को जों सोनाय आबुदि के स्टेट बाय स्टेट ओ जों साइ हो क्या हो समाधान के को मै यां मिं सिंके जों हाई कोर्ट रो बो जों सोयनाय बदि के चिनि साखान हादुमावले जों बुसकाव फाइने इलेक्शन मा माव बसो कोनो जाय खिया के बनो उनि तो सिंके bang mabruk jono phai coffee shop ke bar umon bok pandawo songkunu bisas pocasiya ar mo pandawo political le aine chute sokole soman he modiyo mohapokroi political didio ani political le chong sasiya abo mo pandawo chong mono tre biskong le mani mesia तावना आउ जे सामो आबो मॉडल विलेज जदि से तुइसे यामिं केन रावले आबो बुट बुइकट केने मले ताव खेखाबनाय दे आबोले जों खुसके जदि से तुइसेयाव तुइसे या आबो तो जों खुसके नायनाय जदि ओमिं के जेन सानजराव चिनि मुभमेंट खेमा दं जों केनाय नाले केनाय दे केनाय केनाय दे